बर' थुनलाइ आफादनि 70थि जोनोम सानखौ गोदान दिल्लीयाव खुंफुंनो लाहार फाहार। 10 नबेम्बरखौ जों बयबो मिथिगौ। बेयो बर' थुनलाइ सान। बर' राव थुनलाइखौ फोथांनानै लाखिनो थाखाय बर' थुनलाइ आफादखौ थांनाय 1952 इंनि 10 नबेम्बर खालाराव गायसननाय जादोंमोन। जारिमिनाव बर' थुनलाइ आफादनि हाबा मावनाया गोबां। बे सानखौ रावबो बर'फोरा बावनानै थानो हाया। बर' थुनलाइ सानखौ बयबो बर'फोरा बोसोरफ्रोमबो गाजा गोमजायैनो फालिबोयो। बेबायदिनो देग्लायबो गाजा गोमजायै बर' थुनलाइ सानखौ फालिनो थाखाय लाहार फाहार खालामदों बर' थुनलाइ आफादा। फैगौ 10 नबेम्बराव बर' थुनलाइ आफादा थुनलाइ सानखौ गोदान दिल्लीनि गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभानि मावख'आव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंगोन। बिदिनो लाहार फाहार खालामनाया सोलिगासिनो। बे लाहार फाहार खालामबाय थानायखौनो बर' थुनलाइ आफादनि माखासे दैदेनगिरि आरो मिरु एबसुनि माखासे दैदेनगिरिफ्रा नायदिंहैयो। नायदिंहैनानै गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभानि दैदेनगिरिफोरजोंबो दान्दिसे सावरायलायो। 10 नबेम्बर गोथार सान थुनलाइ आफादनि बे जोनोम सान। बर' थुनलाइ आफादनि 70थि जोनोम सानखौ गोदान दिल्लीयाव खुंफुंनो लाहार फाहार। 10 नबेम्बरखौ जों बयबो मिथिगौ। बेयो बर' थुनलाइ सान। बर' राव थुनलाइखौ फोथांनानै लाखिनो थाखाय बर' थुनलाइ आफादखौ थांनाय 1952 इंनि 10 नबेम्बर खालाराव गायसननाय जादोंमोन। जारिमिनाव बर' थुनलाइ आफादनि हाबा मावनाया गोबां। बे सानखौ रावबो बर'फोरा बावनानै थानो हाया। बर' थुनलाइ सानखौ बयबो बर'फोरा बोसोरफ्रोमबो गाजा गोमजायैनो फालिबोयो। बेबायदिनो देग्लायबो गाजा गोमजायै बर' थुनलाइ सानखौ फालिनो थाखाय लाहार फाहार खालामदों बर' थुनलाइ आफादा। फैगौ 10 नबेम्बराव बर' थुनलाइ आफादा थुनलाइ सानखौ गोदान दिल्लीनि गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभानि मावख'आव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंगोन। बिदिनो लाहार फाहार खालामनाया सोलिगासिनो। बे लाहार फाहार खालामबाय थानायखौनो बर' थुनलाइ आफादनि माखासे दैदेनगिरि आरो मिरु एबसुनि माखासे दैदेनगिरिफ्रा नायदिंहैयो। नायदिंहैनानै गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभानि दैदेनगिरिफोरजोंबो दान्दिसे सावरायलायो। 10 नबेम्बर गोथार सान थुनलाइ आफादनि बे जोनोम सान।